खुलुमबाय SB Bodo News चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनायजों लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय SB Bodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन बे चेनेलनि गेजेरजोंनो नोंथांमोनहा सानफ्रामबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ मोननो हागोन चिरां जिल्लानि फानबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि मावख'आव अर खामदों। अर खामनायजों गासैबो सेवहांगार जादों। मोनानि 8 रिंगासो समाव जादों बे अर खामनाय जाथाया। बर' थुनलाइ आफादनि मावख'आव अर खामनायखौ नुनानै जायगानि सुबुंफोरजों लोगोसे अर खोमोरग्रा बिफाना अरखौ खोमोरदों। नाथाय मा जाहोननि थाखाय अरा खामदों बेनि सायाव दासिमबो रोखा जायाखै। अब्लाबो मोब्लिबनि थाखाय जानाय नङा होननानै फोरमायथिदों मानोना दान मोननै सिगांसो मावख'खौ साफा खालामदोंमोन होननानै फोरमायथिदों। सिगाङाव बे मावख'आव आर्मिफोर थादोंमोन बेनिखायनो बिथांमोन थांखांनायनि उनाव मावख'खौ साफा खालामनाय जादोंमोन आरो मोब्लिबखौ डिसकानेक्ट खालामनाय जादोंमोन होननानै फोरमायथिदों। लोगोसे बर' थुनलाइ आफाद बायदि गोथार आफादनि मावख'खौ रावबो मोजां सुबुङा अर सावनाय नङा जानो हागौ सोरबा फाग्लानि खामानि होननानै बुंथिदों। नाथाय मा जाहोननि थाखाय अरा खामदों बेनि सायाव दासिमबो रोखा नङा आरो बे अर खामनाय जाथायजों बर' थुनलाइ आफादनि मावख'आव थानाय गासैबो बिजाबफोर आरो मुवा बेसादफोरा खामनानै सेवहांगार जादों होननानै फोरमायथिदों। 2 मे बर' बिमा सानजों लोब्बा लानानै गसाइगावनि सराइबिलाव थानाय गायदे आरो हेलेनानि मांखरसालियाव गायदे आरो हेलेनानि मुंख्लं सान फालिदों दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा। लोगोसे बिथांमोनजों बाहागो लाफादों दावराव देख्रेब नार्जारि बिथाङाबो। 1988 मायथाइनि 2 मेआवनो क'क्राझार जिल्ला गसाइगावनि SDPO मुफिननि दैदेननायाव गायदे आरो हेलेनाखौ खास्रि बिस्रि गावथारनाय जाथाय जादोंमोन। बिथांमोनखौ गावथारनायनि सायाव दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा फोरमायथिदों दि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समाव जेब्ला आलादा बड'लेण्ड बिनाया गोख्रों जादोंमोन अब्ला बै समाव बर'फोरनि आन्दलनखौ सिफायनो थाखायनो आसाम पुलिसा बर'नि सायाव इनाय अनागार खालामदोंमोन। सराइबिलनिफ्राय ना सारनानै फैनाय माखासे सुबुंफोरखौ उदखारि होननानै आसाम पुलिसा हमनानै लांदोंमोन आरो बै समाव बर' आइजोफोराबो सांग्रांखासैमोन। बेनिखायनो आइजोफोरा आसाम पुलिसखौ होबथानो थांदोंमोन। बेयावनो गायदे आरो हेलेनानि सायाव आसाम पुलिसा गुलि गावदों जायजों बिथांमोननि जिउ खहा जादों। गसाइगावनि SDPO मुफिननि दैदेननायावनो गायदे आरो हेलेनानि सायाव गुलि गावनाय जादोंमोन आरो गावथारजानाय समाव गायदेनिया 3 साननिल' फिसा दंमोन। बिमा थैनायनि उनाव बिमानि आहार मोनजायै आरो नांगौबायदि जोथोन गैयैयाव उन्दै फिसायाबो जिउ खोमानो गोनां जादों। जाय क्राइम आरो बर' हारिनि सायाव इनाय अनागार खालामनाय आरो सुबुंथिनि मोन्थाइखौ सिफायनाया बेनो मोनसे रोखा होननानै फोरमायथिदों दावराव देख्रेब नार्जारिया। लोगोसे फोरमायथिबावदों दि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि समाव आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायाव आसाम पुलिसा हेलेना आरो गायदेखौ गावथारनायनि अनगायैबो बर' आइजोफोरखौबो जिनाहारि खालामदोंमोन। बर'फोरनि सायाव इनाय खालामदों जेराव मेराव गुलि गावदों जाय सोंखारि जाथाव होननानै बुंथि बिथाङा लोगोसे फोरमायथिबावदों दि हारिनि थाखाय जिउआ देरसिन नङा बेखौ हेलेना आरो गायदे बिथांमोनहा थुलुंगा होलांदों। बेनिखायनो बिथांमोननि मुंख्लंखौ गोसोखांनानै सैथोजों थांनानै आरो हारिनि साननाय हनाय लानानै खामानि मावनो नांगोन। आइजोफोरा जिउ बावनांबाय आरो जिनाहारि खालामजानांबाय एसेबां संग्रामनि खोथा होनानै मानो नंखाय खोथा बुंनो मानो लोरबां जानो हारिनि बेलायाव माब्लाबाबो कमप्रमाइज खालामनो नाङा आरो थगाय थसि खालामनो नाङा पाप नांगोन मानोना हारियानो बयनिख्रुइबो देरसिन होननानै बुंथियो दावराव देख्रेब नार्जारिया। थाखो 9 आरो 10 नि फरायसाफोरा आनजादाव मोननाय नाम्बारखौ अनलाइन पर्टेलाव दैखांनानै दोननो थाखाय बर्ड अफ सेकेन्डारि एडुकेसन आसाम सेबाया नटिफिकेसन हरदों। थाखो 9 आरो 10 नि फरायसाफोरनि इउनिट टेस्ट हाफ इयारलि आरो एनुवेल आनजादाव मोननाय नाम्बारखौ अनलाइन पर्टेलाव दैखांनानै दोननो थाखाय सेबाया मार्क्स एन्ट्रि पर्टेल बानायनानै दोनखादों। बेनिखायनो फरायसाफोरा मोननाय नाम्बारखौ जाहाथे मार्क्स एन्ट्रि पर्टेलाव दैखांनानै दोनो बेनि थाखाय सेबानि सिङाव थानाय गासैबो फरायसालिफोरखौ खावलायहरदों मानोना फरायसाफोरनि आनजादाव मोननाय नाम्बारखौ अनलाइन पर्टेलाव दैखांनानै दोनाबा फैगौ स्कुल लेभेल आनजाद आरो बर्ड आनजादखौ होनो मोननाय नङा होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो जायफोर फरायसालिफोरा थाखो 9 नि बोसोरारि आनजादनि नाम्बारखौ दासिमबो दैखांनानै दोनाखै बिथांमोनहा जाहाथे 31 मेनि गेजेराव दैखांनानै दोनो नङाबा उननि आनजादखौ होनो मोननाय नङा होननानै नटिफिकेशननि गेजेरजों फोरमायथिहरदों। बेनि अनगायैबो 2023 मायथाइनि थाखो 9 नि थाखाय रेजिस्ट्रेशननि खामानिखौ 15 जुननि गेजेरावनो फोजोबनो थाखायबो फरायसालिफोरखौ बिथोन हरदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय खावसे बाजार सान्थिफुर गामिनि एक्स-एनडिएबि बुलेट बसुमतारी आरो झारबारिनि एक्स-एनडिएबि गान्दा बसुमतारीनि न'आव नुजाथिहैदों अल बिटिआर कन्ट्रेक्टर एस'सिएशननि माखासे सोद्रोमाफोरा।
जोबथेसालियाव जोबथेनानै दोनजानाय बुलेट बसुमतारी आरो गान्दा बसुमतारीनि नखराव थांनानै जोबथेसालिनिफ्राय हरनाय लाइजामखौ फरायथिनानै होनायजों लोगोसे दुखुथिया नखरनो माखासे थिं आरो खुन्थियाबो अनसुंथाइ हैदों थिकादार गौतमनिफ्राय। जायनाखि बिक्रम दैमारी बिथाङाबो जोबथेसालियाव दंमोन, बेयावनो बिथाङा गान्दा बसुमतारी आरो बुलेट बसुमतारीजों लोगो मोन्दोंमोन, जेराव बिथांमोननि गेजेराव दुखु सुखुखौ लानानै सावरायलायनाय जादोंमोन आरो उन्दुनाय समाव अखा बारहुंखा बारोब्ला नखरा माबोरै दं बेखौ लानानै दुखु मोननायखौ जोबथेसालिनि सिङाव फोरमायथिदोंमोन एक्स एनडिपि बिथांमोना। आरो बिक्रम दैमारी बिथाङाबो बिथांमोननि नखरनो अनसुंथाइ होनो खोथा होबोदोंमोन। बे लेखायैनो अल बिटिआर कन्ट्रेक्टर एस'सिएशनजों सावरायनानै जयै माखासे थिं आरो खुन्थिया होफैदों होननानै फोरमायथिदों बिक्रम दैमारीया। लोगोसे बिक्रम दैमारी बिथाङा एनडिएफबिनि जानानै बुंथिदों दि रायजो राजाफ्रा गोबां हाबा मावनो गोनां दङ। केस बोखारनायखौ लानानै सोरखारखौ खावलायबोदों, सोरखाराबो खामानि मावगासिनो दं होननानै बुंथिदों। एबसुआबो खामानि मावगासिनो दं, नाथाय फिथाइ थायनायखौ नुवाखै। बेनिखायनो रायजो राजाफ्रा फोथायनो हायै जादों आरो फिथाइया गुबुनसो जादों। बेनिखायनो रायजो राजाफ्रा सांग्रां जानो नांगोन, गोरोन्थि नुयोब्ला आसि थुनो नांगोन आरो मदद बियोबा मदद होनो नांगोन होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे नखरनिफ्राय फोरमायथिदों दि एनडिएफबिनि 4 लाख अनसुंथाइखौबो बिथांमोनहा मोननो हायाखै। बेनि अनगायैबो सोरखारि जेबो अनसुंथाइ मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों। गुबुन फारसेथिं गान्दा बसुमतारी आरो बुलेट बसुमतारीया जोबथेसालिनिफ्राय दासिमबो उदां जानो हायाखै आरो जोबथेसालिनिफ्राय दैथायहरनाय लाइजामा मेगनाव मोदै गहोदों नखरनि सुबुंफोरखौ। बुलेट बसुमतारीया गावनि आंगो बिमानो लाइजामखौ हरदों। बोथिसे माइरंनि थाखाय बिमाया आनिथानि जानांनायखौ लानानै गोसोखांहरनायजों लोगोसे बिमाजों अराय थानो मोननाय खाफालाव गैया आरो बिमाया फिसाज्लाखौ लानानै सिमां सुजुनो साननायाबो जायासै, हावरियायै नोंनि खाफाला होननानै दुखुजों लाइजाम लिरहरदों। बिथांनि अनगायैबो गान्दा बसुमतारीयाबो गावनि फिसाज्लानि थाखाय लाइजामखौ दैथायहरदों। संसारनि गाज्रि बोथोरा जाहाथे लोगो मोना आरो जाहाथे मोजाङै थायो बेनि थाखाय खावलायहरनायजों लोगोसे इसोरा अनोबा सानसेबाबो लोगो मोनगोन, नखर संसारा बायफ्लेबाबो जों खौसे जाफिननो हागोन होननानै लाइजामनि गेजेरजों लिरहरदों। खान्थि बादगायै फोरोंगिरिनि साख्रि मावनाय सा 36,000 फोरोंगिरिनि एपइन्टमेन्टखौ दाननानै होबाय। कलकाता हाइकर्टआ 36,000 फोरोंगिरिनि एपइन्टमेन्टखौ दाननो बिथोन होबाय। फोरमायथिनाय बायदिब्ला फोरोंगिरिनि साख्रिनि थाखाय थांनाय 2014 मायथाइयाव स्टेट टिचार इलिजिबिलिटि टेस्ट खुंनाय जादोंमोन, जेराव 42,500 बिजाथिफोरा 2016 मायथाइयाव फोरोंगिरिनि साख्रियाव थिसनजादोंमोन। नाथाय फोरोंगिरिनि साख्रियाव थिसननायाव खान्थि बादगा जादों होननानै हाइकर्टआव पेटिशन फाइल खालामनाय जादोंमोन। जेरै जायफोरा खम नाम्बार मोनदों बिथांमोनहाबो मेरिट लिस्टनि गोजौ फारियाव जायगा मोननो हादों। बेनि अनगायैबो जायफोरना मेरिट लिस्टआवनो गैया बिथांमोनहाबो एपइन्टमेन्टखौ मोननो हादों। इन्टारभिउखौबो जेरैबायदि खुंनांगौ बेबायदि खुङाखै, अदेबानि इन्टारभिउ गैयालासेबो सायख'जादों होननानै हाइकर्टआव पेटिशन फाइल खालामदोंमोन। बे लेखायैनो हाइकर्टआ 2016 मायथाइयाव फोरोंगिरिनि साख्रियाव थिसनजानाय 36,000 फोरोंगिरिनि साख्रिखौ दाननो बिथोन होबाय आरो 3 दाननि गेजेरावनो लांदां जानाय 36,000 फोरोंगिरिनि पस्टआव गोदान फोरोंगिरिफोरखौ थिसननो थाखाय जास्टिस अभिजित गंगोपाध्याय बिथाङा वेस्ट बेंगल बोर्ड अफ प्राइमारि एडुकेशनखौ गोख्रों बिथोन होबाय। सिबिएसइनि थाखो 10 आरो 12नि फिथाइखौ मैया फोसावनानै होबाय। थाखो 12आव 87.33 जौखोन्दो फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों आरो थाखो 10आव 93.12 जौखोन्दो फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों। थाखो 12आव उथ्रिसारनाय फरायसाफोरनि बेलायाव गुवाहाटी रिजनआ 12थि फारियाव जायगा मोनदों। बयनिख्रुइबो बांसिन त्रिवेन्द्रम रिजनाव फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों। गासै 99.91 जौखोन्दो फरायसाफोरानो उथ्रिसारनो हादों। नैथियाव दङ बेंगालुरु, 98.64 जौखोन्दो फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों। थामथियाव दङ चेन्नाइ, 97.40 जौखोन्दो फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों। वेस्ट दिल्लीआव 93.24 जौखोन्दो फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों आरो बेबायदिनो माखासे। नाथाय 16थि फारिनि मादाव गुवाहाटी रिजनआ 12थि फारियावसो जायगा आवग्रिनो हादों। थाखो 10नि बेलायावबो गुवाहाटी रिजननिफ्रायनो बयनिख्रुइबो खमसिन फरायसाफ्रा उथ्रिसारनो हादों। बयनिख्रुइबो जोबथा 16थि फारियावसो जायगा मोनदों गुवाहाटी रिजनआ। बयनिख्रुइबो बांसिन फरायसाफोरा त्रिवेन्द्रम रिजनाव उथ्रिसारनो हादों। 99.91 जौखोन्दो फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों। बेंगालुरुआव 99.18 जौखोन्दो फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों। चेन्नाइआव 99.14, आजमेराव 97.27, नाथाय जोबथायाव गुवाहाटी 16थि फारियाव दङ। गुवाहाटी रिजननिफ्राय 76.90 जौखोन्दो फरायसाफ्रा उथ्रिसारनो हादों। मख'नो गोनांदि गुवाहाटी रिजनाव 8 रायजो गोग्लैयो, जेराव नर्थ इस्टआव सिबिएसइ थाखो 12आव सा 60,000,
992 फरायसाफोरा आनजादखौ होदोंमोन। बेनि मादाव 83.73% फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों। BTSनि मोन 40 बियाबाव जौगानायनि बेलायाव मा उन जालांदों बेनि सायाव रायजो राजाफोरजों सावरायनायनि थांखि लादों प्रमद बर'आ। आरो थांखि लेखायै मैया गसाइगाव महकुमानि सराइबिलाव सोरखारि मावथिफोरखौ लानानै रायजो राजाफोरजों सावरायलायनाय हाबाफारि खुंदों। बे हाबाफारियाव प्रमद बर'जों लोगोसे मावफुं सोद्रोमा विल्सन हासदा, रेवरेवा नार्जिहारि, MCLA सजल कुमार सिंह, जिरन बसुमतारी आरो गुबुन गुबुन बिफाननि मावथिफोरजों लोगोसे रायजो राजाफ्रा बाहागो लादों। जौगानायनि बेलायाव बबे बिथिङाव उन जालांदों बेखौ लानानैनो रायजो राजाफोरजों मोगा-मोगि सावरायनाय हाबाफारि लादों। आरो उन जानानै थानाय खामानिफोरनि सायाव पलिसि लानानै खामानि मावनो थाखाय सेक्रेटारियेटनि अफिसियेलफोरखौबो लानानै सावरायनाय जादों होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। लोगोसे सोरबा फोरोंगिरिया फरायसालियाव जौ लोंनानै फैयोबा, मोजां डिउटि खालामाबा आरो सानजौफुनि जानाय आदारखौ होआबा बेनि हेंथायैबो राहा लानाय जागोन होननानै बुंथिदों प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो बे सावरायलायनाय हाबाफारिनि गेजेरजों रायजो राजानि गासैबो जेंनाफोरखौ लानानै गुवारै सावरायलायनाय जादों आरो रायजो राजानि गासैबो जेंनाखौनो बिटिआर सोरखारा सुस्रांनानै होनो नाजागोन होननानै खोथा होदों प्रमद बर'आ। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।